दिनै मुसलपुर बे उइकलि बाजाराव अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनि मोनसे आनसलिक दाफुंनाय मेल जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों जों 13था आनसलिक दाफुंनाय जाबाय, गनायथि होनाय जादों। लोगोसे जोंहा आफादगिरि हिसाबै आफादगिरि मासियाव जिरायनानै दैदेनदों मिस्टार कृष्ण कुमार बसुमतारी। सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा हांख्रायना लाबोजानाय भाइस प्रेसिडेन्ट सिन्टु बसुमतारी आरो गोबां सेन्ट्रेलनि बिबानगिरि आरो डिस्ट्रिक्टनि गोबां बिबानगिरि बिथांमोन आरो आनसलिकनि गोबां मावथि लोगो बिथांमोना दिनै बे मेलाव नुजाथिफैदों। जोङो दिनै बे मेलखौ जोंनि अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनि इयुनाव बावैनो जोङो कनफारेन्स खुंगोन, बेनि थाखायबो जों सावरायदों। नाथाय दिनै जोङो कालारखौ थि खालामाखै। नाथाय जायगाया जोंनिया सिकि आनसलिक माबायाव थि खालामनाय जाबाय। दा जोङो थारिखखौ फाइनाल खालामनाय जायाखै। जोङो दिनै अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन आफादखौ दाफुंनायनि मेन जाहोनानो जाबाय जोंहा 1987 मायथाइनिफ्राय जों भलुन्टियार्स मुङै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे जांख्रिथायाव जों बारसोमनानै बाहागो लाबोदोंमोन। नाथाय जोंनि गोजाम बे बर'नि सिमां आरो बड'फानि सिमाङा दिनैसिम जाफुंनो मोनाखै। नाथाय बर'फोरनि गेजेराव मोनथाम सुक्ति जाना थांबाय। गिबियाव 1993 मायथाइयाव BSc मुङै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो बर' फरायसा आफादनि गेजेराव, नाथाय जों बेखौबो थोजासे मोनासै। बेनि उनाव 2003 मायथाइयाव BLT मुंनि हाथियार लानाय जांख्रिथायनि गेजेरजों BTC मुङै मोनसे सुक्ति जाना थाङो। बेयावबो नाथाय बर'नि जिथु सिमां बे जाफुंनाय जायासै। फैयै फैनानै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDFB मोनब्रै फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जाना थाङो। नाथाय बेनि गेजेरजोंबो जोङो जोंनि गोजाम बड'फानि सिमां आरो रायजो राजानि सिमांखौ जों जाफुंनाय मोनासै। नाथाय जों बेयाव नुबाय जोंनि आलादा हादोर जिथु सोरजिनि आन्दलन, बे आन्दलनखौ बेयाव गाथेना दोनबोनाय बायदिसो जों नुदों। मानो होनोब्ला जोङो नुदों बेयाव फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन, बेनो जोंनि जोबथा आन्दलन। बिनिफ्राय जोंनि आरो सेपारेट स्टेट नांला बेबायदि मोनसे बुंनाय बायदि जादों। आसाम स्टेटनि टेरिटरियेल जोंनि बाउन्डारिखौ जों सिफायला, बेयावनो जों गोजोनबाय होननानै बे लिरनानै बा सुक्ति खालामनाय जादों। बेनिखायनो जों इयुनाव आलादा हादोरनि थाखाय जोङो जांख्रिफिननांगोन अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसना। बेनिखायनो जों गासै BTC ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफाद आरो बिदिनो गुबुन गुबुन आफादफोरखौ ज' लानानै खावलायनानै जोंनि आलादा हादोर बड'लेण्डनि जांख्रिनायाव हेफाजाब होलायनो थाखाय जों गुरै खावलायहरबाय। लोगोसे जोंनि BTC ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफ्रानो जाहाथे जोंखौ हेफाजाब होनानै जोंनि बे आलादा हादोरनि जांख्रिनाय बे गोथार लामाखौ बयबो हेफाजाब होना जाफुंहोयो, बेखौनो आङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।